एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोबाय ओमफ्राय गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार ओमफ्राय दिनैथ' 1 जानुवारि माने 1 जानुवारि जोङो माने खाथिनि फिसा मोनसे मन्दिर दङ बेयावनो जोङो थांनो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोननो एसे ब्लगनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय स' नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला नै मन्दिराव सफैबाय जोङो फुजा जोब्बाय थांनोसै जोंहा दायो नै ओमफ्राय जेबो खामानि गैया दा सिङाव हा लादो हाफिनबाय थाला थांनोसै दायो न'आवहा जोंनि फुजाया जोब्बाय आदै पिकनिक जानांगौ गाइस